नायथंनाय थाखुरनो हामबाय तिनि अरो सिकारिबारि जोनाल अफिसो कोअपारेटिवनि एटा मीटिंग मीटिंग जत कोअपारेटिव मेम्बार्स एवं अफिसार्स और जता सोसाइटी दङ एवं लैम्प्स दङ जत अफिसार मानजाखा लेकिन ताबो बे आम्बासा आदि दङनि अफिस कोअपारेटिव ताबो अरो अबादर सैतु जाखा अबादर जों ताबो कोअपारेटिव चेक नायलेखा अरो गाहाम मोटामुटी चलि दङ बन कोअपारेटिव आदबसकां नक नुमानि अब कोअपारेटिव खायो आरो न कलक मा अब कोअपारेटिवनि आन्दोलन दङ बरं बुइनो बारादि दङ जे जों नायनाय त्रिपुरा हाव कोअपारेटिव सोसाइटी ते लैम्प्स न जों बुसुक रतैखिनि TTAADC हाफांगो जों बुसुक डेभलप खायमानाय एवं तिनि बुबागारानि ड्रेस एवं बुबागारानि नाहार मुंबाय जों तिनि मुया जानाय रंनि यक समा जों बाहायके साखावती सानाय अबस्थ तिनि आसल उद्देश्य बनि बागै TTAADC हाफां जों आसुमान परे जों जत जागानो हाय जेकुनु डिपार्टमेन्ट उनखोन अबनो जों तिनि आगो जेता तंमानि अबनो जों साखाती सानो बागै जों दाबुं नाय दङ एवं चाय दङ जों जेखायफानो तिन बररंनि नाहार मुं एवं तंथाय आबनो जों टेप साखा खायनाय एवं शिक्षा जगत जों टेप साखा खालामनो बागै अब जों नाय आसुनो कक हामबाय।